दिनै बिनि मिसना जाहैबाय मा फैसा दाहार लानानै खामानिसो मावगासिनो दङ। सोरबा गरिब गुन्द्रा पार्टियावहाय BPF हान्जायावहाय नयनं समस्ति हिसाबैसो बुंगोन आं, खिन्थु बनरगाव नयनं समस्ति हिसाबै सोरबा गरिब गुन्द्राया, सोरबा गैयैया, सोरबा सानसेयाव सेरसे माइरं बायना जाग्रा मानसिफ्रा सानसेयाव सेरसे माइरं बायनानै जाग्रा मानसिफोरखौ बिथाङा सहायखौनो होआखै। नंगौ, जों दाखालिहाय बनरगाव समस्ति हिसाबै, बनरगाव नयनं समस्ति हिसाबै जोङो बनरगावनि आं सासे इउथनि जानानै दिनै आङो बनरगाव गामिनिफ्राय 11 जन आंनि इउथनिफ्राय मावथि फारिया हान्जाफोरखौ लानानै आं फैदोंमोन BJP दोलोआव। राजिब बांगाल सारखौ आं मोजां मोननानै आं बिक्तिया दिनै आरो आंजों फैफानाय 11 जन सोद्रोमाफ्रा गावनि गोसोजों मोजां मोननानै दिनै BJP आवहाय जइन जाफैनाय जादों। दा दिनैनि दिनावहाय आङो दहाय साननि बिदिनो बेलासि 3टासोआवहाय आङो ससियेल मिडियाआव नुनो मोनदों आरो, जिहेथु बनरगाव समस्तिनि BPF नि मानगोनां आंनिनो जेन'बा आं सोमोन्दोआव बिदा लेङो, आंनि गामिनिनो उसुंनि बिथाङा BPF आवहाय नयनं समस्तियावहाय इनसार्ज महरैहाय बिथाङा खामानि मावदोंमोन। दा बिथाङा बुंदों जे BJP आवहाय जे जइन जाहैनाय मानसिफोर बिथांमोना लबिया मानसिफ्रासो दिनै बेले बेजे थाखा फैसानि लेनदेन खालामग्रा मानसिफ्रासो दिनै BJP आवहाय जइन जाहैदों। दा बे खोथाखौ आङो दहाय ससियेल मिडियानि गेजेरजों नुनायनि गेजेरावहाय आं सिन्था खालामदों। आंथ' दिनै आंजों लोगोसे आंजों 11 जन हान्जाफ्रा फैफाग्रा मानसिफ्रा दिनै गावनो बिक्तिया दिनै गावनो बुजिनांगौमोन जे गावजों दिनै एथबां हेफाजाब होबोदों। गाव जे समनिफ्राय इनसार्ज महरैहाय BPF आव खामानिखौ मावबोदोंमोन, बे समनिफ्रायनो बिथांमोना हेफाजाब होबोनानैसो बिथांखौ मोनसे नैबे दिनैनि टिकेट बिनायनि स्टेजाव लाबोदों। दा बिनि बेलायावहाय बिथाङा खुगाखौ ओरैनो सालायजों बुंलाबायनाय स्टाइल, गावनि बिखुंनि मैलाखौहाय बोखांना लानाय बायदि जादों। आं दा बेखौ मोनदांदों आरो। बिथाङा बेबायदि जुदि थाखा फैसानि केलेंकारि खालामग्रा मानसियासो थांदों, दिनै बेयाव थांनानै BJP आवहाय हाबहैनानै बेबायदि थाखा फैसानि केलेंकारि खालामग्रा, थाखा फैसानि लबजों थांग्रा मानसिफ्रा BJP आव हाबहैनानै जोंहा दिनै BPF हान्जाया स्रा जादों, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। दा बेखौसो आं बिथांनाव सोंनो लुबैदों, बिथाङा बुंनायनि सिगां सानाखै नामा जे बिथांमोनानो आंजों फैफाग्रा हान्जा, आंल' नङा, अनेक बनरगाव समस्तियावहाय अनेक गामिनिफ्राय, अनेक प्राइमारिनिफ्राय इउथनि मानसिफ्रा दिनै BJP आवहाय राजिब सारखौहाय मोजां मोननानै फैदों। दा आंखौल' बुंनाय जायाखै, समस्ति हिसाबै दिनै समस्तिनि सासे इनसार्ज हिसाबै बिथाङा आंखौल' बुंनाय जायाखै आरो। नयनं समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जा फैनाय इउथनि हान्जाफोर बा पेरेन्टस गार्जेन हक, फैनाय हान्जाफ्रानो दिनै BJP आव जगदान जानाय लोगो लोगो फैसानि लबियाजों, बै BPF आव थानाय समाव फैसानि लबिया केलेंकारि खालामग्रा मानसिफ्रासो फैदों। बिथाङा बोरै बुंनो हायो? दिनै गावनि नांगौ समाव गावखौ दिनै मोनसे नैबे दिनैनि समाव, दिनैनि दिनाव बेखौहाय जे जों समस्तिनि मानसिफ्रा मोनसे स्टेजाव लाबोबाय, दिनै बे टिकेट बिनो हानाय मोनसे खमथायाव दिनै बिथाङा फैदों। बेखौ बोरै लाबोदों? सोरनि अनसायनायाव, सोरनि मदद होनायाव बिथांखौ BPF दोलोनिफ्राय मोजां मोननानै बिथांखौ दिनै इनसार्ज महरैहाय नयनं समस्तियावहाय दोनदों? दोनजानायनि खारना मा? बिथाङा मा मावनांगौमोन? दिनै मा मावनो हायाखै? दिनै जोंखौ बेबायदि गाज्रि मोनसे एलिगेसन लाबोनाया बिथांनि थाखाय बहुद गाज्रि जादों। आरो आंल' दिनै दुखु मोनना बुङाखै, जा BJP आवहाय जाय BPF निफ्राय हक, जिखुनु पार्टिनिफ्राय हक, जाय मानसिफ्रा फैदों, बे मानसिखौ बिथाङा थांखिना बुंनाय बायदि जादों, जाहाथे बेबायदि बुंनायखौ बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंदों,
गावनि खुगायावनो जाहाथे लाफिनो आरो जुदि बुंमारथारदोंबा दिनै जोंखौ भेलु गैयै मोनसे परिस्थितियाव लाबोनो नागिरदोंबा बिथाङा क्लियारिफिकेसनखौ होथों बबे समाव बबे दिनाव मा समाव आं बायदि फैनाय बिजेपिआव हाबफैनाय हान्जानि गेजेरावहाय सोरबाया केलेंकारि खालामदों नामा सोरबाया थाखा जाख्ल'दों नामा बेखौ बिथाङा क्लियारिफिकेसन होथों बे आरो बनगाव 9 नं समस्थिनिनो जेन'बा बिबान मोननाय जेन'बा इनसार्ज महरै बे जुबिराज बसुमतारी होनो जेन'बा जुबिराज बसुमतारी आरो औ दिनैनि दिनाव बिथाङा गावजों जाखिनि दङ बा बिपिएफ 9 नं समस्ति हिसाबै गावजों जाय मानसिफ्रा सापर्टार दङ दिनै बिथांमोनखौ हान्जाखौ लानानै बियो दिनैनि दिनाव टिकेट बिनायनि माबा मोनसे मा होनो बिदिखौ नमिनेसन होफैदों आरो बिथाङा दिनै दा बिनि गेजेरावनो बिथाङा प्रेस मिटनि गेजेरावहाय जोंखौहाय बुंदों दा बिजेपिआवहाय थांनाय मानसिफ्रा जोंनि हान्जानिफ्राय थांनाय बिपिएफ हान्जानिफ्राय थांनाय बिजेपिआव हाबहैनाय मानसिफोरा माने केलेंकारि फैसानि लुबैया मानसिखामोन केलेंकारि खालामखायोमोन बेले बेजे खालामखायोमोन बेबायदि खोथाखौ बिथाङा स्पस्त' बुंदों दहाय दा बिनि सायावनो आं दिनै नोंथांमोनखौ लिंहरनानै जाहाथे बिथाङा क्लियारिफिकेसनखौ होफिनथों बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ लिंहरनानै दिनैनि दिनाव प्रेस मिटखौ खालामनाय जादों आरो गाव बेक्तिया दिनै टिकेटखौ नमिनेसन होबायबा गावनि टिकेट मोननायनि खामानिखौ गाव मावथों गावखौ देरहानायनि लामायाव गाव बोरै देरहागोन बे खामानिखौ मावथों दिनै जाहाथा नैबे दिनैनि समावहाय जों सोरबा फैदों सोरबा उमुक गावनिफ्राय फैदों सोरबा बबेबा दलाव हाबदों बिथाङा बेफोरबायदिखौ नोजोर लानानै थांखिनानै दाबुंथों आरो जाहाथे गावनि सनमानखौ नायथों गावनि बिखुंनि मेलाखौ बियो बुंनानै रावजोंबो जाहाथे दाजाथों दिनै आङो बिथांनि जुबिराज बसुमतारीनि आङो न' गुदिनिनो मानसि आरो गावनिनो दिनै आं फिजिकेलि दिनै गावजोंहाय खामानि मावबोनाय मानसि आरो आङो प्राइमारि ब्लकआवल' नङा डिस्ट्रिक्ट लेभेलावबो आं इउथआवहाय खामानि मावनाय मानसि दिनै आं सोरखौबा जर जबस्तिहाय आं सोरखौबा लाबोआखै जास्ट बिथांमोना आंनि स्ट्रंखौ नुनानै आंनि साननो हनो रोंनाय मोनसे आंनि आइडिय'लजिखौ नुनानै बिथांमोना आंजों लोगो जाफैदों आंनि सिगाङाव बुंना लाफैदों ओरैबायदि मोनसे परिबेस फैबाय 9 नं समस्तियावहाय दा बोरै बेखौ जों मोजां गाज्रिखौ जों सावरायलायनानैहाय जोङो जाय बेक्तिया आंजों फैफादों बे बेक्तिमोना गावसोरनो खुद मोजां मोननानै आंजों लोगो लानानै फैनाय आरो जेननाय देरहानायनि बिथिङाव बिपिएफ गोबाव सम थागौ जेननाय देरहानायनि बिथिङाव जोंथ' एकदमबारे 9 नं समस्तियावहाय बिपिएफआ जिर'आ बोरै होनजायो होनबा नंगौ बै समावहाय बिपिएफआ आं माखासे समखौ मोनबोआखै बै समाव खिन्थु आङो राजिब सारा जे समावहाय बिपिएफआव टिकेट मोननानै खामानि मावदोंमोन जोंनि इउथनिफ्रायनो जोंनि 9 नं समस्तिनिफ्रायनो गासिबो इउथआनो मोनफ्रोमबो बिपिएफनि इउथफ्रानो जों दिनै सारखौहाय मोजां मोननानै जों एकदमबारे जुजिथाबनानै जों देरहाहोबोनाय मानसि आरो दिनैनि दिनाव बिपिएफआ माने जिर'खौ आं बोरै होनोब्ला आंल' नङा बयबो मोनदांदों दिनै ब्लक लेभेलाव होन प्राइमारि लेभेलाव होन दिनै गावनो सासे स्ट्रं भाबै बिबान मोननाय हिसाबै दिनै बिथाङा आं जुजिसै होननानै दिनै खामानि मावदोंमोन दिनैनि दिनावहाय बनगाव समस्तियावहाय बिपिएफ हिसाबै गाव दिनै स्ट्रं मावबोदोंबा दिनै सोरबाया मानो मोनसे पार्टिनिफ्रायनो दिनै टिकेट सोरबाया मानो लुगैखो गाव जुदि स्ट्रंबा टिकेटनि दाङाबाजिया मानो फैखो आं बेखौ सानदों आरो मानो फैखो दिनै नोङो बै समावनो जे समावहाय इनसार्ज महरै बनगाव समस्तियाव इनसार्ज महरै खामानि मावदोंमोन बै समाव नों जुदि गावखौ स्ट्रं भाबै नों बिबानखौ गनायनानै लादोंबा स्ट्रं भाबै नों दिनै खामानिखौ मावनो ओंखारबायबा मानो दिनैनि नैबे टिकेट बिनाय समावहाय बेलायावहाय टिकेटनि सोरबा लुबैनाय सोरबाया बिदिनो नागिरनाय बे परिबेसा मानो फैखो बेबायदिसो जानो मोनामोन दा लोरबाङा दा जों बेयावनो नुहुरदों आरो दिनै बियो बनगाव समस्ति हिसाबै बिथाङा दायथ' मोननाय हिसाबै इनसार्ज महरै दायथ' मोननाय हिसाबै बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै आरो ओरै साहा जोंनि बनगाव समस्ति साहा हाइरड बारनानै
जे रिजार्भ भिलेज गोलैयो बा रिजार्भ एरिया गोलैयो हाइरड बारनानै बिथिंबो जोंनि राजिब सारखौ दिनैसिम मोजां मोनग्रा मानसि दङ आरो ओरै खोलाबो हाइरडनि खोलाबो दिनैसिम राजिब सारखौहाय जाय मानसिफ्रा देरहाहोबोदोंमोन भट होनानै बिथांमोना दासिमबो राजिब सारजोंहाय सापर्ट दङ। माखासे मानसिफ्रा पिकचार जाथ'वाखै लासैनो जागोन आरो जोङो राजिब सारखौ देरहानो थाखाय जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिथांमोना नुबाय थागोन जोंनि खामानि मावनाया माबायदि स्ट्रं जों BPF खौ मानो थाखाय गाज्रि मोनना फैदों आं बेखौ बुंनो थाङा जिखुनु जोङो देखायगोन। बिथाङा जुबिराज बसुमतारी बिथाङा रिजाल्टखौ नेथों जेब्ला बिटिसि बिसायख'थिया जेब्ला फैगोन बिनि उनाव रिजाल्टखौ बिथाङा नुथों बे समावहाय बुंथों। बिथाङा सिगाङाव बुंदोंमोन MP इलेक्सनाव बुंदोंमोन बै समाव बुंदोंमोन जुदि MP इलेक्सनावहाय नैबे बनगाव ब्लक हिसाबै समस्ति हिसाबै जुदि MP आवहाय BPF जेनोबा आं आंनि आसिखौ दानस'ना होगोन। दा बेफोरनि मैल'आ गैया जाबोदों गावनि पाब्लिकखौ मानि सोरनिबा सिगाङावहाय रादाय खानानै आखाइ दानस'नानै लानो होननाय माबा होननाय बेबायदि रादाय होनानै पाब्लिकफोरखौ मानि गावनि आखाइयाव गावनि खिथुआव दोनबाय थानो हागोन बायदि बिथाङा बेबायदि खोथा बुङो। बिथाङा सोरखौबा दिनैसिम आङो होनाय आं दिनैसिम नुवाखै। बिथाङा गावनो खुद दिनै मालायफोरनाव रिन दाहार लानानै दायथ' लानानै इनसार्ज महरै दायथ' लानानै दिनै बिथाङा खामानिसो मावगासिनो दङ। दिनै बिनि मिसना जाहैबाय मा फैसा दाहार लानानै खामानिसो मावगासिनो दङ। सोरबा गरिब गुन्द्रा पार्टियावहाय BPF हान्जायावहाय नयनं समस्ति हिसाबैसो बुंगोन आं खिन्थु बनगाव नयनं समस्ति हिसाबै सोरबा गरिब गुन्द्राया सोरबा गैयैया सोरबा सानसेयाव सेरसे माइरं बायना जाग्रा मानसिफ्रा सानसेयाव सेरसे माइरं बायनानै जाग्रा मानसिफोरखौ बिथाङा सहायखौनो होआखै। दिनै बियो आं बोरै सोरनावबा फैसा रिन दाहार मोनथ'गोन बिथाङा बेखौसो मिसन बायदि मोनसे खामानि मावगासिनो दङ। बिथाङा बनगाव नयनं समस्तियावहाय गावनि देरहागोनखौ पाब्लिकफोरखौहाय बुथुमनानै मोनसे मोजां परिबेसाव लाबोनो हानाय बेनाव बिथांनाव केपासिटि गैया आरो बिथांखौहाय बयबो गाज्रि मोननानैसो दङ। बेखौथ' खुनु सन्देह गैया बिथाङा 100आव 10% प्लासखौनो लानानै बिथाङा BJP दलनिफ्राय देरहाफिनगोन। बिथाङा बै समावहाय BPF आवबो मोजां नंगौ बे जेन'बा BPF समावहाय बिथांखौ BPF नि केन्डिडेट हिसाबै देरहाहरदों आरो दासिमबो बै समावहाय BPF हिसाबै BPF नि केन्डिडेट हिसाबै सापर्ट होग्रा मानसियानो एबार राजिब सारा BJP आव जगदान जादोंबाबो बै BPF नि भट होनानै देरहाहोग्रा बिथांमोनानो रायजो राजायानो राजिब सारखौहाय आरोबाव BJP निफ्राय देरहाहोबावगोन आरो देरहाहोनायनि पलिसिखौ जों खामानिखौ जों मावबाय थागोन लाबोनायनि खामानिखौ आरो